गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थरसे अलंबार उस्ताद कामनि कुमार नार्जारिनि दिनै रुंसारि सान। समाजनि हेंथा हेंसिखौ सौसिनानै बर' माहारिनि मोसानायखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनाय सासे थार हारिमु सिबियारिमोन उस्ताद कामनि कुमार नार्जारि गेदेमा बिथाङा। आसामनि हारिमु फोथाराव अरायबो गोसोखांजाथाव बिहोमा होनाय गेदेमा नार्जारि बिथांनि थैनाय सानाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ सिबिनाय खुलुमनाय बावहरदों। चिराङाव मैदेरनि उदखार। रायजो नाङैनो नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव आदारनि आंखालाव हाग्रानि मैदेरा गामि ओनसोलाव फैनानै उत्पात खालामफैदों। थांनाय मोनायाव चिरां जिल्लानि रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 1 नं सामुदैसा आरो बेनि साखाथियाव थानाय गोबां गामिफोराव हाग्रानि मैदेरा फैनानै हरनि समाव दुंहाव थासारि खालामनायजों लोगोसे न' बां सिलिंखार खालामदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गुबुन मोनसे बियाब देरहानाय 22 नं ककलाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय शंकर बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंनो थियारि। ककलाबारि ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा 22 नं ककलाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिजाथि महरै नुजाथिनो थियारि आरो बिथांजों लोगोसे ककलाबारि ब्लक कमिटि बिपिएफनिफ्राय देरहानायखौ 100% जाखानाय होननानै फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोरबोजों अननाय मेल खुंफुंदों। बाक्सा जिल्ला खुंथायनि दैदेननायाव गोरबोआव थानाय बिमा आरो खुदियानो पुष्टि गोनां आदार जाहोनायनि सायाव सांग्रांथि गोरबोजों अननाय बिमुंजों मेल खुंफुंदों। बे हाबाफारियाव मिनिस्टार इउजि ब्रह्म, चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा, इएम राकेश ब्रह्म, डिसि बाक्सा एसबि राजन सिंह आरो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर'आ बाहागो लायो। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 30थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। दिनै गुवाहाटीनि बाथौफुरि आहमगावआव थानाय मिरु बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 30थि बोसोरारि जथुम्मा आरो गायसन सान फालिनायनि गेवलां मेल खुंफुंदों। गेवलां मेलाव बाहागो लायो बिटिआरनि चिफ प्रमद बर', लोगोसे बाथौ गौथुमनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना। दुखुनांथाव खौरां, बाक्सायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजाना सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुङा नारायण दर्जी। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि निकासि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं सान्थिपुर गामियाव हरनि समाव हरखाबै हाग्रानिफ्राय आदारनि आंखालाव ओंखारबोनाय मैदेरा नारायण दर्जीनि न' बांखौ सिफायलाङो आरो नारायण दर्जीखौ बुथारलाङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धुबुरियाव हान्था मेला पुलिसा गं 200 इ-रिक्सा जब्द खालामनानै जुरिमाना फोनांदों। आथिखालाव इ-रिक्सा एबा फिलफिलि टट'फोरनि बांद्राय आब्रुथि गैयै सोलिनायखौ आसामनि गोबां नोगोरफोराव नुनो मोन्दों। रबिबारखालि धुबुरी नोगोराव हान्था मेला पुलिसा गासै गं 200 इ-रिक्सा एबा फिलफिलि टट' गारिखौ जब्द खालामनानै जुरिमाना फोनांदों। हान्था मेला पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिसोरनि बांसिनानो जेबो रेजिस्ट्रेसन गैया आरो नाम्बार प्लेटबो गैया। लोगोसे आथिखालाव इ-रिक्साफोरनि थाखाय नोगोरनि लामाया बांसिन समावनो जाम जानानै थायो। जाहोनाव गोबां लामा हान्थियारिफोरा जोबोद उसुबिदायाव गोग्लैयो। ओजोंहाय खायफाया ट्राफिकनि नेमखान्थिजों सोलिया। बेखायनो बे हाबाफारिखौ पुलिसा लानो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायबावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।